आंनि बोराया गैया आरोखि गैया थैबाय 2022 आवहाय आं हारसिं दं फिसाफोरा सानै दं ओमफ्राय जेबो सुबिदा मोनाखै सरकारनिफ्राय दिनैबो आं हारसिं मावनानै जाहैयो लोंहैयो खालामनानै स्कुल फरायगासिनो दं सासे फिसाला ओमफ्राय फिसाजोनि उन्दै दं बोसोरनैनि दासो हाब्बाय आरोखि फिसाजो थांलाय फैलाय जेरावबो खामानि मोनो बेखौ मावनानै जाहैयो बिदिनो बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय 1 नं क'क्राझार लकसभा बिसायख'थिया गेजेराव साननैल'सै ओमफ्राय बिनि गेजेरावनो दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला कंक्राझारा बिसिडिसिनि सिङाव थानाय देरगाफुर गामियाव दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला बे देरगाफुर गामिनि माखासे थागिबिफ्रा बेबायदिनो इउपिपिएल दोलोनि माखासे मावनाय आदर्शफोरखौ मोजां मोननानै बेबायदिनो इउपिपिएल दोलोआव जयनिं जानो नागिरदों दा गोबांथार जयनिं जागोन आरो दा बेखौनो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लर खालामना देखायनो सानदों दा बेनिखायनो जायफ्रा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड ना बिथांमोना नायलांनो हागोन स' लोगोफोर भिडिअखौ नायलांनो हागोन दा लोगोफोर नायदोनो बे देरगाफुर एरियानि गोबांथार रायजो राजाफ्रा इउपिपिएलनि आदर्शफोरखौ मोजां मोननानै बेबायदिनो लोब लोब जयनिं जानायखौ नुनो मोनदों दा नायनानै लादो बिथांमोना थांनाय सिगां बेबायदिनो गुबुन गुबुन दोलोनोहाय माने भट होनाय जादोंमोन आरो दा बिथांमोना इउपिपिएलआव जयनिं जाबाय नै दा फैबाय थानाय 1 नं क'क्राझार लकसभा एमपि बिसायख'थियाव बेबायदिनो इन्डियानि केन्डिडेट मानगोनां जयन्त बसुमतारी सारनोहाय भट होनानै देरहाहोनो बयबो रेडि जाबाय नै दा नायनानै लादो बिदि नायदो बयबो जयनिं जाफैबाय आरो बाहाल' रायोना नासखौ नै बेबायदि आरोखि नै आरो हरैबो दङ दा बे ओनसोलनि गोबांथार रायजो राजाफ्रा लोब लोब जयनिं जाबाय आरो नै दा बेखौनो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों एक्सप्लर खालामनानै देखायबाय दा जायफ्रा नायनो इन्टारेस्टेड नायनो हागोन आरो दा बेबायदि आरो नै दा बेयाव भिडिअ लानो आंखौ इनभाइट खालामनानै लाबोनाय हिसाबै दा आङो नोंथांमोननो भिडिअ खालामनानै दिनैबो देखायनाय जाहैबाय नै दा बेबायदि आरोखि नै गोबांथार जाबाय आरोना नै लाइन लाइननो मानो होनना बुङोब्ला बिसोरो थांनाय सिगां गुबुन दोलोआवहाय सापर्ट खालामबोदोंमोन नाथाय दायो बेबायदिनो इउपिपिएल दोलोआवहाय जयनिं जाजोब्बाय बिसोरो दा नै दा बेबायदि आरोखि Bosumtari long live, long live, long live. Tractor long live, long live, long live. Tractor long live, long live, long live. NDA long live, long live, long live. नोंसोरो सिगां मा दोलोआव दंमोन बर'निथ' गोरोंजोबखा निस्सय नांगोलाव दङमोन सिगां ओमफ्राय दा मानेखि सरकारा मोजां माबा ट्रेक्टर पार्टिया मोजां जानायखाय मानेखि आंबो लुबैदों ट्रेक्टर पार्टियावहाय माबा जयनिं लानोसै होननानै फैदों नोंसोरो गोबांनि जयनिं लाबाय ओमफ्राय जेनेबा सरकारा बे ओनसोलफ्रावबो बेबायदिनो जौगानायनि खामानिफोर मावदों नामा ने मोजां मोननायखाय जोंबो बावनो जयनिं लाबाय आरो दा नोंसिनि बे गामि ओनसोलाव गासिबो ट्रेक्टराव फैजोब्बाय ने दिनै आदसा दा नुनो मोनदों गोबांथार बे गामिनि मानसिफ्रानो जयनिं जाजोब्बाय आरो देरगाफुरनिफ्राय फैयै फैनानै बे टाइमावनो ओरैहाय कंक्राझरा बाजारनि एसे खोलाथिंजाय थानाय कंक्राझरा गामियावनो बेबायदिनो गुबुन गुबुन दोलोनिफ्राय लोब लोब इउपिपिएल दोलोआव आरोबाव जयनिं जानायखौ नुनो मोनबावदों नै आं नोंथांमोननो हानायखिनिखौ एसे एक्सप्लर खालामना देखायलांसिगोन Tractorni saugario Tezase bor hena terhadini Mentrembu somos tini raja raja per Mentrembu somos tini raja raja per Promot boro di denai Yupipil hanjane Promot boro di denai Yupipil hanjane
दायो फैयै फैयै फैनानै बेबायदिनो ओरैहाय दैसुमजुरा गामियाव सफैबावबाय नै दा बेयावबो बेबायदिनो बे गामिनि गोबांथार रायजो राजाफ्रा UPPL दोलोआवहाय जयनिं जानो थाखाय बेबायदि सारियाव लाइन गसंनानै दं नै दा दा नायदो नै Konfisure dagice. Aku piko. Godaira.